क'क्राझाराव गोदानै बेखेवदों ल'मेन कम्पानिनि लंपेन्ट गस्ला गला। गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव ल'मेन कम्पानिनि लंपेन्ट गस्लाफोरा नोंथांमोननि खाथियाव सौफैदों। रितुपन दास मुंनि सासे लाइमोना क'क्राझार सहरनि कोदोमथलायाव बेखेवदों बे ल'मेन कम्पानिनि लंपेन्ट गस्ला गला। क'क्राझार सहरनि कोदोमथला जेडी रड एबा बीटीसी सेक्रेटारियेट मावखुलि हाबग्रा गेटनि उल्था फारसे मोखाङाव दिनै ल'मेन कम्पानिनि लंपेन्ट गस्लानि गला बेखेवनाय जादों। गोदानै बेखेवनाय बे गलायाव हौवाफोरनि थाखाय मोजां क्वालिटि गोनां गस्ला लंपेन्टफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो गला बिगोमा रितुपन दासआ गावनि गलायाव फैनानै ल'मेन कम्पानिनि लंपेन्ट गस्लाफोरखौ नायफैनो आरो बायफैनो थाखाय क'क्राझार हालामनि बायगिरिफोरनिसिम खावलायहरदों। लोगोसे दासान्दि गावनि गलायाव लंपेन्ट गस्लानि अफार सोलिबाय थादों होननानैबो फोरमायदों गला बिगोमा रितुपन दासआ। এতিয়া আমাৰ ফ্লেট ৰেট চলি আছে কেইদিনমানৰ কাৰণে। আপোনালোকে আহক, আমি ভালকৈ আপোনালোকক জনাই দিম কি চলি আছে। এইটো ছাৰপ্ৰাইজ থাকিল আপোনালোকৰ কাৰণে। আহিলে আপোনালোকক চব আমাৰ ষ্টাফ আছে, ষ্টাফে আপোনালোকক জনাই দিব। কিমান আশাবাদী বিজনেছৰ এতিয়া আশাবাদী, এতিয়া আপোনালোকে মোক ছাপোৰ্ট কৰক, সেই হিচাপে মোৰ বিজনেছটো আগুৱাই লৈ যাব যাতে পাৰোঁ, সেইটোৱে আশা ৰাখিছোঁ। প্ৰথম নেকি যে ল'মেন? এই ল'মেনৰ এইটোৱে প্ৰথম, কোকৰাঝাৰৰ এইটোৱে প্ৰথম। আৰু কি কি আহিব পিছত? আৰু ইয়াতে উইণ্টাৰৰ মালো পাব আপোনালোকে, তাৰপিছত ছামাৰৰ মালো পাব। উইণ্টাৰৰ ধুনীয়া ধুনীয়া কালেকশ্যন আহিব। আপোনালোকে জেকেট পাব, ডেনিমৰ জেকেট পাব, তাৰপিছত ব্লেজাৰ পাব, শ্বুট পাব। আপোনালোকে আহক, শ্বুট শ্বাৰ্ট এইবিলাক চব এভেইলেবল থাকিব। কি উদ্দেশ্য লৈ আপুনি এই নতুন আজি দোকানটো মুকলি কৰা? উদ্দেশ্য মানে মই ভাবিছিলোঁ যে কোকৰাঝাৰত এটা লমেন শ্ব'ৰুমৰ প্ৰয়োজন আছে, তো ইয়াতে মানুহখিনিৰ ছাপোৰ্ট মানে সঁহাৰি পাইছোঁ। সেই হিচাপে মই ভাবিছোঁ যে এই লমেন শ্ব'ৰুম এটা দিলে মানুহখিনি অলপ মানে সহায় হ'ব, সেইটোৱে ভাবি কিনে মই ইয়াতে খুলিছোঁ। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रीमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इकोनॉमिक्स, हिस्टरी आरो ससियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।